मावदोंहाय नै हौवा तारिखआव दङ बिदिनो गेलेमु बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय थागोन बेयाव। हेलो एवरीवन वेलकम टू द न्यू एपिसोड नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो जोंनि मासबादनि जिंगाबिलिआव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने 80 बोसोरसालिया जुथुमा माने बोसोराव खेबसे कनफारेन्स फांसन लायो नालाय दा बे फांसननिनो माने जायगा साफा खालामनो फिल्ड साफा खालामनो आं दंफैयो आरो दैमा सेर गोजोनलाङो होननाय खन्द'आव। दा नोंथांमोना बेनिनो दसे भिडिअ हगारगोन आं। ओमफ्राय गामिनि मानसिफोर माने दंफैयो जायगा साफा खालामनो। ओमफ्राय बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आं दिन्थिगासिनो। हाग्रा सावबाय नै बेयाव बरिया गोरानखा खालामजोब्बाय, साफा जांबायानो नै एकदम बिराद गोरान मुन्था बानायगासिनो नै हाग्रा सावनो। बिराद मोजां रोंदों माथो नोङो, बरिया रोङाबा बाजैयाथ' बिराद मावथि सिख्ला देलायलाय बियो हिनजाव लाबावनोसो नागिरदों होजाथारगोन बियो ना, होजाथारगोन बियो। दा इन्जय खालामदों आरो ना लोगोफोर, हाग्रा सावनाय खामानि मावनायाव दसे बिदिनो डायलग होदों आरो ओरैनो इन्टारटेनमेन्ट। नोंथांमोना नायगोन दे हो सावदो हाग्राया ओरैजाय नायदो नै बिथिंजाय गामिनि आनैमोनबो दंफैयो आरो ना, हाग्रा एकदम बुथुमगासिनो कनफारेन्सनि। बाजै हेल' गाइस होनदोब्रा दे, बिराद मोजां होनना नोङो। आङो खामानि मावदोंहाय नै हौवा गैया जोंहा। फिसालानो बिहामजो लाबोदो थाबनो बैयावनो माबा हाबा दानगोन मिथियावनो। ओरैजाय फुरा ट्रेक्टरजों साफा खालामगासिनो आरोना बेयाव नै। ओमफ्राय ओरैजाय नायदो, ओमफ्राय ओरैजाय नै मा सार बोरै खामानि मावदों सार नै खामानि मावदों मोजां मावलाय मावथारैलाय माथो खाराखैनो माथो सिक्स पकेट नुबाय दा दोनजोबलै नै एक्टरा बिराद हेन्डसाम सानदेवल बरियाना बिराद हेन्डसाम सासे मोनबावगोन नोङो, सिन्था खालामना खामानिखौल' मोजां माव नै फुरा ओरैजाय। ओमफ्राय नैबे खन्द'आव स्टेज बानायगोन आरो ना लोगोफोर, बे खन्द'आव स्टेज जागोन बिथिङा ओमफ्राय 10-11 थारिखआव जागोन आरो ओरैजाय फुरा हाजो खाथि नै बिराद समायना फैलाव। बे खन्द'खौ साफा खालामदों आरो बैथिंजाय ट्रेक्टरजों नाग्लेमगासिनो हाग्रा। ओरैजाय बिथिं हाग्रा गोजा दं नालाय बेखौ साफा खालामदों आरो खामानि मावनायखौ नायग्राया नै ओरैनो हरलाय खेबसे डिउटि होदों, डिउटि मोजां नुवाखै दासो मोजां नुदों बरिया। बे खन्द'आवनो जागोन आरो ना लोगोफोर, बे खन्द'आव फुरा स्टेज जागोन बे खन्द'आव। मालायफ्रा जिरायजोब्बाय ओमफ्राय नोंसोर माथो जिरायथारा ना मावथि? जोंहा एसे उनफैनानै एसे साजा मोनबाय बांसिन मावनांबाय आरो ना। जिरायनो होनाय जायासै आरो जोंखौ नैबे आयंखौजों एसे लेट मोनफैनाय जाबाय ना ओंखाम जानानै। लेट फैनायखाय माने बांसिन मावनांबायनो आरो बिसोरो। दे होनबाथ' नों सानैजोंसो मावजोबनांसिगोन गासिबो। जों एसे मावनांसिगोन आरो ना, मावदों जों मोनै ना। बिराद बरिया प्लेसआ। खामानिया जोबां जाबाय लोगोफोर, खिन्थु मानसिफ्रा दसे रेस्ट लादों दायो। ओरैजाय जिरायना दं आरो ओरै। ओमफ्राय इथिंजाय दङ जोंहा जिंगाबिलि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि सोद्रोमा। ओमफ्राय बिथाङा खामानि मावनायखौ दसे नायदिंफैदों आरो। ओमफ्राय माला दं प्रग्रामा खोन्थाहरदो। प्रग्रामा डिसेम्बरनि 10-11 जागोन। 10-11 ओमफ्राय गिबि सानखालि मा प्रग्राम लादों ओरैनो? गिबि सानखालि 10 तारिखआव दङ बिदिनो गेलेमु बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय थागोन बेयाव। बिदिनो स्कुल गथ'फोरखौ लानानै थुनलाइ बादायहोगोन, बाथ्रा दान्थेलायनाय थागोन बाव, हरखाब बिबुंथिफोर थागोन, बाथ्रा दान्थेलायनाय दान्थेनाय गेलेनाय थागोन। ओरैजाय गेलेनाया भलिबल थागोन आरो माराथन रेस खारनाय थागोन।
माराथन रेसा 8.5-9 किल'मिटारसो जानो हागौदां बेफोरबायदि थागोन ओमफ्राय ओरैजाय हिनजावफोरनिफ्राय माबा थागोन काबादि खेला थागोन काबादि हिनजावसाफोरनि काबादि काबादि थागोन ओमफ्राय ओरैनोथ' भलिबल खेलायावथ' ओरैनोथ' जइन फिस लानाय नङादां माथो जइन फिसथ' गैया जइन फिस गैया प्राइस मोनगोन आरोना देरहाबा प्राइस थागोन बेयाव ओमफ्राय गामि वाइज गेलेनांगोन आरो बेखौ बेलेगनिफ्राय लाबोनो मोननाय नङा माने जोंनि जिंगाबिलनि सिङाव थानायनिनो जागोन आरो खेलाया जोंनि जिंगाबिलाव जेसेबां गामि दङ गामि वाइज जागोन आरो इयो बेलेग गामिनि बेफोरबायदि सोसननाय माने बेलेग जायगानिफ्राय हायार लाबोनाय मानाय बिदिखौ होनाय जानाय नङा आरोना होनाय जानाय नङा गामि बाय गामि जागोन आरो प्राइस थागोन ओमफ्राय मोनफ्रोमबो खेलायाव फिसा फिसा ने ओमफ्राय अखानायै मा प्रग्राम अखानायै बिदिनो सोलोंथाइनि बागै सावरायनाय थागोन बिदिनो गामि बायदिसिना बेफोरबायदिनो अनेक सावरायनाय जागोन गेवलांखालि 12 तारिखआव माबा 11 तारिखआव बेबायदि गेवलांनाय जाहैगोन आलासिफोर फैगोन बेयाव माखासे बिबुंथि लांगोन आलासिफोरा बेखायनो ख्रिस्टि मोसानायफोरबो थागोन आरो ना मोसानाय बिदिनो मोसानाय कालचार माखासे हारिमु थागोन बेयाव बेबायदि थागोन आरो दे रायजो राजाफोरखौ माबा मोनसे मेसेज हरदो बेनि थाखायनो जोंनि बे दा जानो गोनां 10-11 डिसेम्बराव जानो गोनां प्रग्राम जिथु एबसुनि 8थि बोसोरसालिया जथुम्मायाव बेखौनो बुंनो हास्थायदों दि आङो मा होनगोन जोंनि जिंगाबिल हालामनि गासै रायजो राजाफ्रा जोंनि बे 8थि जानो गोनां मेलाव मिथिंखौ जेनेबा फैनानै लैहोर फैनानै मेहेर गोनां आबुं महर होयो बयबो बाहागो लाफैयो माखासे जोंनि मा होनगोन बिदिखौ जोंनि हालामाव जाखिनि रायजोफोर दं आरोना जाखिनि रायजोफोर दं गासिबो फैनानै बाहागो होनानै मेलखौ मोजाङै मोजां जाफुंहोलाङो आरो बयबो फैलाय आरोना बयबो फैलायगोन खेलफोर आरो जायफोर गेलेनो गोसो गुदुं नोंथांमोनाबो फै खेला गेलेनोबो मोनगोन दे दानि सम होनायनि थाखाय साबायखर थाबाय खामानि जोब्बाय दायो थांलायलायनाय जासिगोन आरोना लोगोफोर भिडिअ गाइसमोन भिडिअआबो ओमफ्राय बेखिनियावनो जोबथ'बाय दिनैना लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालाम बयबो जावलियाव लोगो हम जावलियाव